नोंथांमोना नायगासिनो आंनि गामियारि सोलोंसालि इउटुब चेनेल। नोंथांमोनखौ आंनि गामियारि सोलोंसालि इउटुब चेनेलाव बरायबाय। दिनै आङो नोंथांमोननो भिडिअ' मोनसे लानानै फैदों, खुब गुसुं भिडिअ'। वाट्सएप वेबआव बोरै नोङो डेस्कटपनि गेजेरजों नोङो वाट्सएपखौ बोरै खेवनो हायो, बिनि थाखाय आङो मोनसे भिडिअ' लानानै फैदों। बिनि सिगां आंनि नैबे गामियारि सोलोंसालि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामनानै लायाखै, मोजां भिडिअ'खौ मोननो थाखाय नोंथाङा साबस्क्राइब खालामनानै ला, सार्च खालामनानै साबस्क्राइब खालामना लानो हागोन आरो। गामियारि सोलोंखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनाव। थ' अब्ला जोङो वाट्सएप वेब सार्च खालामसै, नङा होमबा? वाट्सएप वेब ओंखारबाय। बे वाट्सएप वेबआव क्लिक खालामबाय। क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंनाव मोनसे बारक'ड थागोन वाट्सएपआव। लडिं जादों। नोंथाङा वाट्सएपआव हाबदो। वाट्सएपआव हाबनाय लोगो लोगो दसे नेनांगोन। नैबे खनायाव नैबे वाट्सएप बारक'ड बेबायदि गइट। लोगोसे नोंनि मबाइलावबो मोनसे बारक'ड थागोन। बेखौ नोङो स्केन खालामना केमेराखौ अन खालामना होनानै नैबेनो आरो वाट्सएपआव बेखिनिया फैबाय। नों वाट्सएपनि गेजेरजों मेसेज हरनो हाबाय, नोंनि माखासे फन SMS फैनायफोरखौ, नोङो फट' हरनायफोरखौ नायनो हाबाय। बेफोरनो आरो, नङा होमबा? दा खुब मोजां। दिनैनि थाखाय भिडिअ'आ बेखिनियानो। भिडिअ'खौ मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो लोगोफोरनो शेयार खालामलायदो। लोगोसे नोंथांनि शेयारजोंनो, नोंथांनि फोसावनायजोंनो माखासे सुबुंफोराबो सोलोंनो हायो, नङा होमबा? फैबाय थानो भिडिअ'फोरखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। दिनैनि थाखाय बेखिनियानोमोन। थेंक इउ।